47-15 আগস্ট পৰা আজি তেনেকুৱা পাৰ্লামেণ্ট চলাই আহিছে আমি দেখা নাই কুৱেশ্যন আৱাৰটো সেকেন্ড টাইম কৰি পেলাই বাজেটটো পেছ কৰা আমি দেখা নাই নেক্সট দেখৰ সমস্যাতকৈ তেনেকুৱা দেখা নাই বাজেট স্পেচটো কেতিয়াও ডাঙৰ হ'ব নোৱাৰে গণতন্ত্ৰ দেশাও বা ভাৰত গণতন্ত্ৰ দেশাও पार्लामेंट बोथ हाउस और भारतनि जेसेबां देशफोर दङ बे देशफोराव लोअर हाउस और आपार हाउस जेला जुथुमनाय जायो बे जुथुमनायनि जिथु परम्परा बेवहाय जिथु कुइसन रायजो राजानि अभाब अभियोग दुखु दाहा आरो परामर्श बे परामर्शखौ सन्मान होनानै प्रथम हाबाफारियानो कुइसन आवार जायो दिनैहाय जोङो नुबाय जिथु माने गणतन्त्रआव बेनो प्रथम घटना जागोन जि घटनाया दिनै गणतन्त्रखौ अपमान खालामबाय बिटिसि एसेम्ब्लिया दिनै सारा भारतनि जिथु सेसन जनायनि जिथु परम्परा सोलिबोनाय बे सोलिबोनायखौ दिनैहाय माने अपमान खालामबाय होननानै जों सानो एसेम्ब्लि सेसन बा पार्लामेंट सेसनाव जेब्ला गवर्नर बा प्रेसिडेन्टआ देशनि प्रधान मन्त्रिया राष्ट्रपतिया जेला सेसनाव थाङा अब्ला कुइसन आवारानो प्रथम प्रायरिटी रायजो राजानि जिथु अभाब अभियोग बेखौ सन्मान होनानै प्रथम कुइसनखौनो माने होनाय जायो आरो बे कुइसन आवारावनो माने जिथु रुलिं सरकार बे रुलिं सरकारा देशनि ओनसोलनि गासैबो सुखु दुखु आरो अभाब अभियोगखौ मोनथिनो हायो हे गतिके जिथु गणतन्त्रनि सेसन जनायनि जिथु परम्परा बे परम्पराखौ दिनै बिटिसि गभर्नमेन्टआ बा बिटिसिनि बिटिसिएलनि जिथु स्पिकार बे स्पिकार बिथाङा अपमान खालामदों बिनि प्रतिबादाव जोङो सेसनखौ एबसेन्ट खालामबाय आरो गणतन्त्रखौ जोङो बिश्वास खालामग्रा आरो गणतान्त्रिक पद्धतिजों जोङो सेलेक्ट खालामनानै बा दैथाय हरजानाय साफा साफा प्रतिनिधि हिसाबै जोङो गणतन्त्रखौ रैखा खालामनो थाखाय गणतन्त्रनि जिथु परम्परा बेखौ रैखा खालामनो थाखाय जोङो एबस्टेन्ट खालामदों जिरायफिनगोन नामा निश्चय जिरायगोन कुइसन आवाराव जों जिरायगोन जोङो दिनै जिथु बाजेट स्पिच चिफनि जिथु माने बाजेट स्पिच बेसो प्रायरिटी मोनदों सेसना सोरनिबा स्पिच सोरनिबा बक्तब्य बे प्रायरिटी नङा बे सेसनाव बिटिसि ओनसोलनि सुख दुख मावनो लानाय आरो मावनो हानाय मावनो हायै अभाब अभियोगखौ लानानै बेवहाय सावरायनाय जायो दिनैहाय बेफोरखौ गुरुत्व होआलासैनो दिनै सासे जिथु माने बिटिसिनि चिफ बिथांनि चिफआसो टप प्रायरिटी मोननायाव जों दुखु मोननाय फोरमायदों जोङो बिथांनि स्पिच जोबोब्ला जों निश्चय थांगोन निश्चय जिरायफिनगोन किन्तु जोङो बिथांनि स्पिचखौ जोङो गुरुत्व होआखै खारन खामानि मावनायासो बयनिख्रुइबो देरसिन खुगानिख्रुइ खामानि मावनाया देरसिन खुगाजों स्पिच होनानै गोदै गोदै स्पिच होनानै नंखाय बाखाय स्पिच होनानै बिटिसिनि रायजो राजाखौ रायजो राजानि मेगनाव हाद्रि सारनानै बिटिसि सालायनायखौ जों गुरुत्व होआ बिटिसिनि थाखाय खामानि मावनांगौ बिटिसिनि थाखाय सान्थिनि खामानि मावनांगौ बिटिसि ओनसोलनि जिमान जाति जनगोष्ठी दङ बिथांमोननि गासैबो जातीय समस्याफोरखौ गुरुत्व होनानै जोंनि अभाब अभियोग दुखिया आबाद मावनानै जाग्रा खामानि मावनानै जाग्रा श्रमिकफोरनि खोथाफोरखौ खोनासंनानै गासैबो हाबाफारि लानानै खामानि मावनायखौसो जों गुरुत्व होयो ओंखायनो जोङो दिनै बे एसेम्ब्लिनिफ्राय दसे सम जोङो जानगाराव थादों